मर्निं सनाफोर, welcome back to my YouTube channel. सनाफोर, आंखौ सापर्ट होग्रा, आंखौ अनसायग्राफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय। सनाफोरनो दिनै जोंहा दुदालि बेदर, दुदालि बेदरफ्रा माबायदि जागोनथाय? दुदालि बेदरजों नैबेजों नै ना एवदों आं, नाजों संगोन। सनाफोर, दुदालि बेदरा जाजायो जाजानाया, खिन्थु फेंखाया खममोन आरो ओमफ्राय बे बिमा बायदिखौनो हादों आङो। ओमफ्राय दा माबायदि जायो संनानै दायो माबाबासो मिथिसिगोन सनाफोर, थावो ना थावा। एवखांबाय नै सनाफोर। निथु बरगयारिनि मा होनो बेखौ? ओंख्रि संनाय होनदो। ओंख्रि संनाया दुदालि। जुदालि बेदरनो माबायदि जुदालि? बे जुदालि नङाहाय, दुदालि होनो, दुदालि। हा, बेलाय खथ' साइज जाबाय, गोथाव जायोथ'। जाबाय, मोनबाय, गोदोनो नागिरो। गोथाव जागोन। गोथावब्रा, आं साखिनायखांखाबायना। जाबाय, पारफेक्ट। बन्द' खालामदो बेखौ। दा थास' बिसंजों होनांगौ माखासेखौ। नैबेखौ। गुड इभिनिं। मा होनो, शिबरात्रिनि एसे माबाफोर लायनो नागिरदों जोङो, मन्दिराव होनांगौ बुस्थुफोर लायनो नागिरदों सनाफोर। बेहेल बिलाइ बायदिसिनायाथ' न'आव गैया नालाय, लायनानै फैनोसै। गाबोन मोना मोना हैनाय जायोना फुङाव हैनाय जायो नायनोसै। जायखिजाया बोराय बुरि दस्रा माबाबो नांगौ नालाय, दस्रा बुस्थुफोरबो नांगौ नालाय, ओंखायनो ओंखारबाय जों बोराय बुरै। आथिङाबो मोजांखौनो मोनाखै सनाफोर आंना, मा होनो सिङाव मोननानै थादों सौथुनिया मैला थाबोनानै। ओमफ्राय ओरैबायदि आसुगुराव ख्राब ख्राब सादोंना, नांबानो सायो, जुथाबो गाननो हाया दाबो, बिराद साना दं। बोराया एरफ्रुनो थिना एरफ्रुबाय, गोमोदै गजोब्बाय आरो। ओमफ्रायसो दिनै मोनाव एसे मोजां उन्दुनो हादों, नङाबा अरदावबाय थादोंमोन सनाफोर। नैबे दखानाव फैदोंमोन सनाफोरनाय, बोराय लंपेन्ट लाफैदों, बिराद दाम दाम लाखांबाय थांसै, सिङावथ' खेबबाय थायासां। सिङाव खेबनो रोङासै रायलायबाय थानानै। गांसे लाबाय, बिराद दाम दाम लंपेन्टआनो, 3000 4000। लाखांजोब्बाय सनाफोरनै। ओमफ्राय दा थांनो ओंखारफिनबाय आरो बोराय बुरै। बोराया बाहेरायाव थांदों, बेखौनो नेगासिनो दं। आन्दायखोना माखो लायसै, बेसेबा गोबाव जाबाय, दाबो ओंखारबोआ। इभिनिंनि माबाया लाइ बिजौ एवदों आं नै सनाफोर। ओमफ्राय दिनै जेबो ओंख्रि गैया, नैबे केरेलाजों आलुजोंनो भाजा एवबाय आङो। फिसाफ्रा दिनै सानैबो ओंखाम जायानो, बेलासियाव जानायखाय जों बोराय बुरैल' आरो। ओंखायनो दालि संदो होन्दोंमोन फिसाफोर जायोबा, फिसाफ्रा जाला होननायखाय बेजोंनो जानानै थानोसै। ओंख्रि गैयैखाय एसे बानलुबो ज्रोम होबाय दे सनाफोर। ओमफ्राय दुन्दियाबो होगोन आं, ओमफ्राय फासफुरन एसे बुरजा होनानै होबाय आं, जेबोथ' ओंख्रि गैखाला नालाय, बेजोंनो जागोन नालाय ज्रोम जानोसै। गोथाव जागोनब्रा, गोखा जानाय नङा, गोखा जानाय नङा। गेस्रेम एवनोसै, अर फिसा होबाय आं। ओइ मा ओंखामजों जानो बानायनो खावबाय थादों। बोरो नोंना ड्रेस गोदाना? थाबायलाय बैथिं थांब्रा, गोजानथिं एसे नायनो। बिदि गैयालै, जाबाय थानाय गैया, आं एवफिनला। थाबाय एसे। ड्रेस बायनायखौ खिन्थादां, खिन्थायाबालाय माथो। ओरै नाहरफिनलाय, ओरै थाबायबोफिनलाय बेंगा, ओरै ओरै फैलाय। मोजां नुदोंथ' लंपेन्टआ बेनो सनाफोर, खथ' मोजां नुदों। मानसियानो हेनसामखाना, मानसिया हेनसाम हेनसामखायनोथ' आरो समायसिनदों ड्रेसजों। आरो एकदम जेबो सान्दुं अखायाव ओंखारनाङाबाथ' साबसिनसो नुबावगोन।